लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गिदिर निउस लाना फैबाय भिडिअखौ अन्नानै जोबजासिम नायलांबाय थादो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान फैदों अन्नानै आंनि चेनेलखौ लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनि थाबैनो मोनहैयो। जोंनि हादराव पाबजिखौ बन्द खालामनायखौ लानानै गोबां पाबजि गेलेग्राफोरा जानो गोनां प्राइम मिनिस्टारनि इलेक्शनाव बिथां नरेन्द्र मदिनो भट होआ होननानै गोबाङानो ससियेल मिडियायाव सुंखारिगासिनो दङ। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव बड' कछारी अट'नमास काउन्सिलखौ आसाम एसेम्बलियाव बिल पास खालामनायखौ होबथाग्रा बिथां चन्दन बर्मानो होननानै मैयाहाय बिथां प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव फार्स्ट टाइमनि थाखाय इन्डिया टप 50 हादरफोरनि गेजेराव ग्लबेल इनभेन्सन इन्डेक्सआव जायगा मोननो हादों। 2020 मायथाइनि ग्लबेल इनभेन्सन इन्डेक्सआव 48 रेंकआव आवग्रिनो हादों। बेयो जोंनि हादरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। डिब्रुगड़आव सिटी प्रसाद देउरी मुंनि सासे डक्टरा गावनि न'आव खामानि मावग्रा 12 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ उन्दुबाय थानाय समावनो दै गुदुं लुनानै होयो। गोबाव समनिफ्रायनो गथ'खौ सास्ति खालामबाय थायोमोन होननानै गथ'आ पुलिसनि सिगाङाव बुंनानै लायो। डक्टरखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय आरो डक्टरनि हिन्जावा खारखोमानानै दङ। डिस्ट्रिक्ट चाइल्ड वेलफेयार कमिटिया उदां खालामो बिसोरनि हेंथायै केस फाइलबो होयो। डिब्रुगड़नि मिलन नगराव थायोमोन डक्टरा। डक्टरनि लाइसेन्सखौ सासपेनसन खालामनायनि थाखाय गोबाङानो दाबि खालामदों। रिया चक्रवर्तीनि फंबाय साबिकनो ड्राग्स साप्लाइ खालामनायनि दायाव सानैखौ हमो मुम्बाइ पुलिसआ। बे सानैनि मुङा आब्दुल बासी आरो जायद फित्रामोन। मानसिफ्रा बुंनाय बायदिब्ला रिया चक्रवर्तीया ड्राग्सजोंबो सोमोन्दो दंफायो होननानै। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि खान्थालगुरि गामिनि बिथां प्रशान्त बसुमतारीनि 1 बिघा हायाव गायनाय 300 गय बिफांखौ सोरबा सिनायहै मानसिफोरा हराव फैनानै नस्त्र चन्द्रनि मुङाव फैनानै गासै गय बिफांफोरखौ दानफ्लेलांजोबो। मैया बाक्सा डिस्ट्रिक्टनि तामुलपुराव रड एक्सिडेन्ट जानानै 2 बर' मानसि थैदों। बे एक्सिडेन्टआ गंसे ट्राक आरो गंसे ट्रेक्टरनि गेजेराव जादोंमोन। बे एक्सिडेन्टआव थैनायनि मुङा दयाराम बर' आरो हिरेन बर'मोन। सा 10 गोदानै जोनोम जानाय गथ'फोरनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। उत्तराखन्डनि हारिद्वार जिल्लायाव थानाय मोनसे गभर्नर हस्पिटालाव नार्सफोरखौ कर'ना पजिटिभ मोननायनि उनाव सा 10 गोदानै जोनोम जानाय गथ'फोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों। बेनि अनगायैबो हस्पिटालनि गासैबो मेडिकेल स्टाफफोरखौ कर'ना पजिटिभ मोननाय जादों। लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोरनो थाबैनो मोनहैयो। गोजोन्थों लोगोफोर।